खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नैबे सा खोला जोंनि बियाबनि सिबिसालियाव दंफैयो। मानो होनोब्ला दिनै बिथांमोननि बियाबा आंखौ रोंबाबो रोङाबाबो आरो खाम सिफुंनि आयदा सोलोंनो नागिरदों। दा बेनिखायनो आङो बिथांमोननि हांख्रायनाय लेखा फैबाय आरोना। बिथांमोनखौ फोरोंनो सानबाय, जायो जाया माबायदि जायो नायनोसै। जोंहा ओरैनोथ' नटिसनफ्रा गोबां सोलाय सोल' जानानै दङ। गोबां फोरोंगिरिफोरनि बायदिब्ला आरोना, सोरबा बेलेग बेलेग फोरोङो एसे, अब्लाबो जा हायो बेखौनो फोरोंसै। दा माबायदि जायो स्टुडेन्टफ्रा नायबानो जाबाय नोंथांमोना फारियै।